मासे दाउआ थांना थासान्दियाव रोजा रोजा एम्फौ एनलाफोर जायो आरो जेब्ला बै दाउआ थैलाङो एम्फौ एनलाफोरानो बेखौ जाफिनो। फांसे दंफांजों रोजा रोजा सलाय खाथि बानायनो हायो, जेराव गंसे सलाय खाथियानो थोजासे जायो रोजा रोजा दंफांफोरखौ सिलिंखार खालामनो। नों हरजों हरनो राजानिफ्राय भिखारिबो जानो हायो आरो हरजों हरनो भिखारिनिफ्राय राजाबो। थासारिया माब्लाबाबो सोलायनो हायो। 1 सेकेन्ड आगोल थांनायनि थाखाय एक्सिडेन्टजों मोगा मोगिबो जानो हायो आरो 1 सेकेन्ड उन जानानै थांनायनि थाखाय एक्सिडेन्ट जानायनिफ्राय बासिलांनोबो हायो। बेफोर गासैबो टाइम एबा समनि खेला आरो टाइमनिख्रुइ नैबे बुहुमाव बोलोरासिन जेबो गैया। बेनिखायनो खायसेफोरा बुङो अपना टाइम आएगा आरो गुबुननि गाज्रि सम एबा थासारिखौ दामिनि दा सावरायलाय। टाइमखौ सनमान हो। गासैनिबो जिउआव गाज्रि समा खेबसेब्लाबो नुजायो। मा मिथिगौ नोंनि टाइमाबो उनाव गुबुनजों सावरायजानाय जायो। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, नैबे बुहुमाव समानो गासैबो थासारिखौनो सोलाय सोल' खालामो। आंनि बेफोरबायदि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।